उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बेहेरगाव ब्लक बिसिउनि बानजायनायाव मेगननि जेंनाखौ नायसंनानै फाहामथाय होनो थाखाय बेसेन नाङै मेगन फाहामथाय बादा लानाय जायो। गोबां सुबुंफोरा गाव गावनि मेगननि बेराम आरो जेंनाखौ बेसेन होनाङा जासेनो फाहामथाय लायो। बेबायदिनो बेहेरगाव ब्लक बिसिउनि बानजायनायाव सा 14 सुबुंफोरनि मेगनखौ बेसेन लाया जासेनो उदालगुरियाव थानाय बड'लेण्ड नेत्रालयाव अपारेशन खालामनाय जायो। बेहेरगाव ब्लक बिसिउनि सुबुं सिबिनाय आरो हेफाजाब होनायखौ ओनसोलनि रायजो राजाफोरा बाख्नायदों। बेहेरगाव ब्लक बिसिउनि आफादगिरि कृन्जय बर'आ रायजो राजा आरो बड'लेण्ड नेत्रालयानि साफ्रोम मावफारियाफोरखौ साबायखर बावहरदों। खुलुमबाय। दिनै जोङो बेहेरगाव ब्लक बिसिउ हिसाबै जोङो थांनाय बारावनो जोङो बुंखानाय जादोंमोन जेसेबांखिनि मेगननि बेराम जानाय बिथांमोनखौ फ्रि अपारेशन खालामगोन होननानै। बे लेखायैनो जोङो दिनैहाय बड'लेण्ड नेत्रालय उदालगुरियाव जोङो गासै 14 जन पेसेन्टखौ लांनानै जोङो फ्रियाव अपारेशन खालामबाय आरो मोजाङै मोजां जानानै फैबाय। आङो बेखौनो फोरमायनो सानदों जोंनि टीमनि बड'लेण्ड स्टुडेन्टस इउनियन बेहेरगाव ब्लकनि भाइस प्रेसिडेन्ट मानगोनां अनसाय बसुमतारी, हेमाश्री बर', फोथायश्री बर', लोगोसेनो तेलस्पर टप्प' बिथांमोना जिबायदि खस्थ' खालामनानै जोंनि पेसेन्टफोरखौ लानानै दिनै अपारेशनखौ साक्सेस खालामबाय, बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावबाय। थेंक इउ।